Btr सरकरा सोलोंथाइ बिथिङाव आरो इमप्लयमेन्ट एन्ड प्लेसमेन्ट बिथिङाव मोजां रल लागासिनो दं। बे बाथ्राखौ फोरमायदों एमएलए सन्जय सरगारि बिथाङा। Btr सरकरा एडुकेसन, इमप्लयमेन्ट एन्ड प्लेसमेन्ट बिथिङाव जौगाथाय आरो जाफुंसार होनायनि थांखि बायदियै Btr सरकारनि नाजानाय आरो हेफाजाबाव थांनाय दान मोनथामसोनि सिगाङाव 200 लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ सिंगापुर एयार इन्डियान टार्मिनेल सार्भिसआव साख्रि होनाय जाबाय आरो जोंनिनो नाजानाय आरो हेफाजाबाव जोंनि लाइमोनफोरा आसाम पुलिसावबो साख्रि मोननो हादों होननानै बुङो। फाइनेन्सियेल इनक्लुसन इउथ इमप्लयमेन्ट एन्ड प्लेसमेन्ट बिटिआरनि मासिगिरि आरो हरिसिंगा बियाबनि एमएलए सन्जय सरगारि बिथाङा आरो फोरमायो बिटिआर गोरोबथानि दफा बादियै गोबां फसंथानफोरा जानो थांगासिनो, जेरै हरिसिंगा बियाबनि बगरिबारियाव एनआईटी गायसननायनि थांखिखौ बिटिआर एक्जेक्टिभ काउन्सिलाव पास खालामबाय आरो लेन्ड एन्ड रेभिनिउ बिफाना 284 बिगा हा एलिमेन्ट होबाय। लोगोसे आमगावआव ओनसोलाव स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेज गभ अफ आसामनिफ्राय इन्स्टिट्युट अफ पारा मेडिकेल एन्ड नार्सिं ट्रेनिं इन्स्टिट्युटखौ गायसननायनि हानि प्रसेसा जागासिनो दं आरो हरिसिंगा ओनसोलाव पलिटेक्निक एन्ड भकेसनेल ट्रेनिं इन्स्टिट्युट गायसननाय जागोन होनना फोरमायो। ड्रीम केयार फाउन्डेशन जोंनि सस्त्रपारा ओनसोलनि बियो मोनसे एनजिअ संस्था आरो बिथांमोना खुब मोजां दिनै मोनसे हाबाफारि लादों, जाय बिथांमोनानिखि सेथि थाखोआव मेट्रिक आनजादखौ उथ्रिफुनाय आरो बिथांमोनखौ फेलिसिटेसन बरायनाय मोजां हाबाफारि बिथांमोना लादों आरो बे हाबाफारियावनो बुंथिगिरि महरै जोंनि उदालगुरिनिनो मनालिसा दैमारि बिथाङाबो बाहागो लादों। आंजों लोगोसे बे ओनसोलनि गोरों गोरा अबखार लानाय जाय हेडमास्टार्सफोर बिथांमोनाबो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लादों। दा जियानो जा जोङो दायो जि बिटिआर गभर्नमेन्ट आरो बे बिटिआर गभर्नमेन्टआ बिसेसकरि जोंनि इयुथ बिथांमोननि थाखाय इडुकेसन सेक्टर आरो एमप्लयमेन्ट एन्ड प्लेसमेन्ट सेक्टराव मोजां बेबायदि रल लागासिनो दङ। फाइनेन्सियेल इनक्लुसन इउथ एमप्लयमेन्ट एन्ड प्लेसमेन्ट बिटिआरनिनो आङो चेयारमेन आरो बे बिथिंखौ बे पार्टखौ आङो जे नायगासिनो दं। दा नोंथांमोनानो नाय दान मोनथामसोनि सिगां जे सिंगापुर एयार इन्डिया टार्मिनेल जि सार्भिस आरो बे सार्भिसाव जोंनि ओनसोलनिफ्राय 200सो लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ जोङो साख्रि होनाय जाबाय आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बिभाग आसाम पुलिसावबो जोंनि लाइमोन बिथांमोना जथेस्थ' जोंनिनो नाजानाय आरो हेफाजाबाव दिनै बिथांमोना साख्रिबो मोननो हादों आरो बावैसो टेरिटरियेल आर्मियाव अफिसार रेंकिंनि थाखाय मोनसे रिक्रुटमेन्ट प्रसेस दिनै बिथांमोना खालामगासिनो आरो बहायबो खावलायगोन जे जाय लाइमोनफोर बिए पास आरो एमए पास जानाय बहाय एजनि लिमिटेसन गैया, 42 इयार्ससिम बिथांमोना एप्लाइ खालामनो हायो। टेरिटरियेल आर्मियाव अफिसार रेंकिंनि थाखाय जाय बिथांमोना बिए पास आरो एमए पास जानानै दङ बिथांमोना नैबे टेरिटरियेल आर्मिनि जि अफिसार रेंकिंनि साकरि आरो बेखौ जाहाथे बिथांमोना एप्लाइ खालामो आरो बिथांमोना आर्मियाव जाहाथे अफिसार साकरि बेबायदि मोनो। दा जोंनि ओनसोलाव बिहेखरि हरिसिङा जि कन्स्टिटुवेन्सि बे कन्स्टिटुवेन्सिनि सिङाव बिटिआरनि जि एग्रिमेन्ट बायदि जि इन्स्टिटिउसन्सफोर इडुकेसनेल इन्स्टिटिउसनफोर बगरिबारि आंनिनो समस्तिनि सिङाव बहाय बिटिआरनि जि एग्जिकिउटिभ काउन्सिल बेखौ अलरेडि नेसनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि गायसननाय जि रिजुलुसन आरो बे रिजुलुसनखौ अलरेडि पास खालामबाय। एलआर डिपार्टमेन्ट लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआ 284 बिगास अफ लेन्ड दिनै बिथांमोना एलटमेन्ट होबाय। बेजों लोगोसे आमबागाव ओनसोलाव स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेज गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय इन्स्टिट्युट अफ पारामेडिकेल एन्ड नार्सिं ट्रेनिं इन्स्टिट्युट
बेखौबो जोङो एलआर डिपार्टमेन्ट लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि हानि प्रसेसा जागासिनो दं बियो अलरेडि स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेजनि दारै जागोन आरो बेजों लोगोसे हरिसिङा ओनसोलाव बहाय पलिटेकनिक एन्ड भकेसनेल ट्रेनिं इनस्टिटिउट आरो बे बहाय गायसनजानाय जागोन बेबो बिटिआर एग्रिमेन्टनि दारै जोङो लाबोनो हानाय आरो बेबायदिनो कबिरालि ओनसोलाव आइडिअर ओनसोलाव बहाय रायजोफ्रा बेंना लाखिनाय 200 बिगासो हा दं आरो बेखौ बे ओनसोलनि सासे आङो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जानानै मैयासो जोंनि मेम्बार अफ पार्लियामेन्ट रायजो सभानि मानगोनां रोनगोरा नार्जारिनिसिम गांसे लाइजाम लिरनाय जादों जे बिथाङा कबिरालि ओनसोल आइडिअर आरो बेवहाय जाहाथे आयुष हस्पिटाल एन्ड कलेज बे मेटारखौ लानानै बिथाङा इउनियन मिनिस्टार श्री सर्बानन्द सनवाल बिथांजों जाहाथे बेखौ एडभकेट खालामो लबि खालामो पार्सु खालामो आरो बे प्रप'जेलखौ जाहाथे जोङो गनायथि मोनो दा बेबायदिनो जोङो उदालगुरि ओनसोलाव दिनै मेडिकेल कलेजनिफ्राय लानानै नेशनेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजिनिफ्राय लानानै पारामेडिकेल इन्सटिटिउसन्स गायसननायजों लोगोसे आरो बेबायदिनो टेक्निकेल एन्ड भकेसनेल बेफोर इन्सटिटिउसन्सफोरखौ जोङो बेसे हायो थाबैनो गायसननाय बेबस्थाफोरखौ लादों आरो बेनिखायनो जोङो सिगांग्रो जि हा लेन्ड आरो बे लेन्डखौ जोङो एलटमेन्टखौ जोङो दा मावबोबाय थादों आरो बे लेन्डफ्रा जेब्ला क्लियार जागोन अब्ला जोंहा बिटिआरआव इमप्लिमेन्टेसन अफ बड' एकर्ड मोनसे डिपार्टमेन्ट अलरेडि दंखायो लेन्ड क्लियार जाखांनायनि उनावनो इमप्लिमेन्टेसन अफ बड' एकर्डआ बेखौ डिपिआर बानायनानै जेराव स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेज गभर्नमेन्ट अफ आसामब्ला गभर्नमेन्ट अफ आसामाव हरगोन नर्थ इस्ट काउन्सिलाव हरनांगौब्ला नर्थ इस्ट काउन्सिलाव हरगोन डनार मिनिस्ट्रियाव हरनांगौब्ला डनार मिनिस्ट्रियाव हरगोन आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियायाव जुदि HRDआव जुदि थांनांगौ बेनिफ्राय थांगोन फिनान्स कमिसनाव जुदि थांनांगौ बे फिनान्सआव थांगोन दा बेबायदि खामानि जोंनि जि प्रमद बर' बिथांनि जि माने दैदेननाय चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बेयो मोजांनो बे खामानिफोर आरो हाबाफारि जागासिनो दं दायो नैबे जि इउथ एमप्लयमेन्ट एन्ड प्लेसमेन्टनि जिथुनाखि बाथ्रा आरो बेखौनो नोजोर बोनानै दायो प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो खुब खम समनि गेजेराव ट्रेन्सफर्मिं रुरेल इन्डिया माने मोनसे NGOs आरो बिटिआर फेल'सनि दारै जों मोनसे 10 लेंगुवेज स्पकेन कर्स मोनसे जोङो बहाय एस्टाब्लिश खालामनो थांगासिनो दं जाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना दिनै लेंगुवेजाव जाहाथे बिसोर रोंनानै सोलोंनानै जाहाथे बिदेशाव बिथांमोना थांनो हायो खामानि मावहैनो हायो बेफोरबायदि बेबस्थाफोरखौ जोङो खालामगासिनो दं नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360